मालामाल जुदि नोंथांमोना बिदि गायबाथाय मालामाल बेसेबां फैसा नांगौ बेबायदि आरो दै बे समावहाय आङो केरेला आबादनि मोनसे गोदान भिडिअ आं लानानै फैनो सानदों नोंथांमोननि गेजेरावहाय दा नायबानो जाबाय नै बेयावहाय केरेला मोनसे दाख्लैहाय जिथुनाखि मोनसे जानला आङो दिन्थिदोंमोन बे दिनै बे जानलायावहाय बेबायदि महर लाबाय नायदिनै बेबायदि महर लाबाय आरोखि सेस केरेलायानो केरेला मानग्लोबजोब्बाय फिथाइयानो फिथाइ फुरा दन्दर बायदि जाबाय ओमफ्राय मेडिसिनखौ बेबायदि सारनांगौ नायनो ओरै देखाय उफाय गैया मेडिसिनखौ बेबायदि सारनो गोनां जायो आरो एसे देखायनि ओरैहाय 100% फिथाइया नायदो नै फिथाइया नायदो नै दासिमावहाय खनब्रैसोल' खानाय जादों इसां माने मेचुर जायाखै दासिमावहाय बेयावहाय खानाया खनसेयावहाय 1 कुइन्टेल' खानाय जादों आरो किन्तु बिफाङा जेब्लानो मेचुर जालांगोन अब्लानो बांसिननिफ्राय बांसिन थायलांगोन नायनि बेफ्रावबो फिथाइया दंजोबो नै खानाय जादों दै मैया खानाय जादों बेनिखायनो एसे खम बेनिफ्राय गोजौआव नायदो नै बिदि आरो दै बेनिखायनो मावोब्ला एसे प्रफेसनेल थाबै मावब्ला मोजां आरोखि बेनिफ्राय बोथोर सिजनखौ लायोब्ला मोजां दै मावनाया नैबे सिजनाव बे दैज्लां सिजनाव दा बे केरेलानि दामाबो एसे हाइथार दा बारिखौ एसे देखायनि नायनै माबायदि फिथाइफोरखौ नाय मानला बावाखैनो दासो मानलाहांगासिनो आरो साइड साइडआवबो फिथाइ दंजोबो दै बे जिं जिङावबो नै फिथाइफ्रा जेबबानो जाबावाखै नायनि एसे गाहायाव साफा दोननांगौ दै जायगाखौ नायनि बिराद फिथाइ ओइथिनाव नै रिदि रिदांल' आरो जेरावबो फिथाइ ओरैनो हनो बे केरेला आबादावबो माखासे सम खननै खनथाम खाखांनायनि उनावहाय हासार होनो गोनां जायो आरो दै गाहायावहाय गुदियावहाय नै हासारखौ माबायदि होनाय जादों बेयाव नाय बेबायदि बोखोनानै नै बेबायदि सारनाय जादों बेयावहाय इउरिया डिपि बेनिफ्राय किसुकार अर्थात खानस्रि हासार बार्मि कम्पस्टबो होनो बेखौहाय बेयाव सारनाय जादों आरो सम बिदिनो ब्लाइटनि थाखाय सारनांगौ बेनिफ्राय एसे भिटामिनफोर सारबाय थानो गोनां जायो बेनिफ्राय स्पेसियेलि पेस्टिसाइड एम्फौनि थाखाय सारनो गोनां जायो आरो दा नायनै बिबारा दा जानलानि हाइटआबो नाय बुहुद जखानिखा आरो दै हाइटआ बिनिफ्राय बेबो नै बोसोङाखै आरो बिराद मोजां खानोबो नै मोनखायो आरो इजिथार खानोबो गोसो बायदि खानो हायो नै एकदमबारे बिराद थाब जाथारो ओमफ्राय नै जिं जिंनिखौबो थब मोनखायो आरो नै थब खानो हायो आरो जेरावबो नायनो मोनहाजोबो खानो थाखाय खस्थ' नङा दा जानलानि जिथुना स्ट्राक्चार बेबो बिदिनो एसे मोनहासौनाय जानांगौ दै मथा मथि 6 फुट बेस्ट आरोखि 6 फुटानो बेस्टखा आरो बेयाव जेबो खानायफ्राव उसुबिदा जाया आरो नायनि बिबारफ्रा लाजोब्बाय एकदमबारे बिनिफ्राय जेब्ला बिलाइफ्रा बोरायनानै गोमो जायो बेखौहाय माने ब्लेडफोरजों नङाबा माबा मोनसे दाबा बा आखाइफोरजों खेबस'नानै बे बिलाइखौ गारनो गोनां जायो आरो दै बेयो नङाबा हासार जागारो आरोखि बेनिफ्राय सम सम बिदिनो बिबारफोरनि सारनो नांगोन बिबारनि गोबां मोनखायो बेनिफ्राय बिदिनो आं दहायबो बुंखाबाय पेस्टिसाइड एम्फौनिया बिराद प्रयजन गोबां एम्फौ सुयो एम्फौ सुबाथाय मार्केटावहाय बासियो आरोखि दा माखासे मेडिसिनफोरखौ जों बाहायनो गोनां जायो फिथाइ साइस्थ'नि थाखाय जोङो माखासे मेडिसिन बाहायनो गोनां जायो आङो केमिकेल हिसाबै आं खोन्थानो सानबाय मेकेरिना बे मेडिसिनखौ नोंथांमोना बाहायनो हायो बेनिफ्राय नर्मेल हिसाबैहाय बिदिनो माल्टिप्लेक्स कम्पानिनि फ्राय आं बाहायो महाफल बेनिफ्राय जिंक बे मोननैखौ जुदि लगायनानै सारोब्ला बेयाव फिथाइनि शेपआ बिराद मोजां जायो बेनिफ्राय फिथाइनि जितनाखि कालार
बियो जोंखागोन आरो नायथावथाव जागोन आरो दा बेफोरखौहाय सम सम सारनो गोनां जायो आरो दा बेखिनियानो नायदो बिगासे दङ बेयावहाय आं सिगां नोंथांमोननो दिन्थिखादोंमोन जिथुनाखि जानलानि स्ट्राक्चार दा बेयाव बेबायदि जाजोब्बाय आरो दासिमाव बियो मास मोननै जाबाय दा मास मोननैयाव जोङो फुरा प्रडाक्सनखौ दा मोनगासिनो दङ बै समावहाय फैसाखौ गारदोंमोन नाथाय दा फैसा लानायनि सम आरोखि दा नायनो कुइन्टेल कि कुइन्टेल खानांगौल' माने बेनिफ्राय जोंनाव मार्केटआबो ओरैबायदिखा न'निफ्राय लांखायो आरो मार्केटआव जों लांलायनो दरखार गैया न'आवनो 40 थाखा केजि होनानै लांखायो जेबो टेनसन गैया आरोखि दा बुंनो थाङोब्ला बांगालफोरखौ जोङो डमिनेट जों खालामनांगौ गोबां मैगंखौनो जोङो बांगालफोरनिफ्रायसो जोङो जागासिनो दं दाम गोसानि बायनानै दा जों बर'फोरनावबो गोबां हा हु दंखायो बेयावनो जोङो मावनो सोलोंनांसिगौ जुदि मावोब्ला नोंथांमोनाबो बेबायदि आबाद दिखोनो हागोन आरो नायनै फुरा बेबायदि आरो गोजौआव मानलाजोबगोन दै बियो गोजौआव फुरा मानलाजोबगोन आरो